पुष्पवंत पैलेस नो 5-star होटल खलाइरिया हनै खरंग तेसालाइका साबिस आसामबारी कन्स्टिट्युएन्सी नि बिसिं खबजा चाम्पावनी तिब्रा सलुकरो चाम्पावनी लामप्राहाटिनि सिमी सिपाइ हावर जरा हमचांग तुयै लामा हिमबो तो हिमबोई साजावै फुनुलाइका कुला हामबाय सिनि मिडिया पार्सन चुना नरक चुना सालब्रम ते हर बांटना चुना काबार थेबागै चुना बेलाकै पाइप्लाइ हामबाय जों दिनै अरा चिनि चाम्पार तेमुनि हाति एबा लामप्रा हातिनि जिमे जों गायचा हिमबोटक लुका एबा हमचांग रिले जों खालायना थां दङ अरले जों खालायनाय चिनि चाम्पार बाजार खामाद्र जरा जों खालायनाय चिनि खायमानि कारन गाय गायसिनो जों नुखाना नरक दिनै नों मिडिया बिसिनो बयबो नुखौ जों नुखा एबा साइबो मानो चिनि पुष्पवंत प्लेस एबा चिनि गोजाम गभर्नर हाउस अ हाउस न दिनै जों साइमोन तामो चिनि ताज होटेल लक बरक होटेल थांना थां दङ एबा करना होने जों साइमोन किन्तु जों दिनै आवल बागैनो जों दिनै चिनि 26 आसामबारि कन्स्टिट्युएन्सी मिसिंग खबजाक चिनि चाम्पावर रिजनल लिंगै जों दिनै हमचांग रिले खायमानि जों साइमानो तामनाय चिनि कांग्रेस आमल एबा सीपीएम जरा गोबां मा चिनि तिब्रासननि हुकुमखौ स्लाइजाखा बरक जेमन चिनि राजबारि न बरक टाउन खायका म्यूजियम नामका तेबो गंमा दङ चिनि बरमुरा हाथाय अ हाथाय न बरक बरमुरा हाथाय नामका किन्तु ताबो चिनि तिब्रासरक सिस्टेमा जरा ताबो बरमुरा हाथाय रक टाउनका जों हाथाय गतरंखा चिनि हिंगाय जों ताबो स्लाइना जरासि आगिनि खोसाम दंमोन जे चिनि जे मानथाय सकता एबा चिनि जे बुमुं न बरक जे स्लाइजाक दंमोन बरं बुंबाय जोंहाबो ताबो आगिनि खोसाम न बरं बुमुं जे दंमोन चिनि जे तिब्रासा पकबाय एबा चिनि हिस्ट्री न जों आ जागन जागा तुनासि चिनि फाइक एबा चिनि चबा गाय ताबो जों तामोनका ताबो अ जराव बरक चिनि जे हिस्ट्रिकल दंमोन बरक हायनो हाय तैसा आगिनि जागन बरक चेंज खेनो किन्तु जोंहाबो चेंज खेनो लागरा चिनि ताबो चिनि नाहार मंगे तामो चिनि आगिनि जे सुदिसिनि तंमनि जे हिस्ट्रिनि आगिनो जे तंमनि आबरो जों तुनानि चिनि तिब्रासननि जे हुकुम लाइगुमन न जों तैसे सामनानै अवश्य चिनि चेष्टा जों जेमन तेबो नुगु दङ चिनि राजबारिव बुनि मांथं रक चिनि बरंनि जे आरो तंगा नामनि साबो चिनि बुबगारा जे सामनाय बरंनि मांथं दङ माने आरो किन्तु बुनि दफानि बरंनि जे मांथं रक आबा हेरो कमो दङ जों तिनि साना थाखाय चिनि लोकाल हिसेबो जेमन चिनि तुला सिकक तंमनि तामो तुला सिकक रंखा चिनि तामनाय पशुबारि रुव बरक किन्तु अब तामो मुइतुलुं तंमानि बराय फां तंमानि तामो बराय बारि सामका चिनि चेष्टा हांगाय तामो अ बराय फां तंमानो जों बराय बारि सामनानि एबा पशुबारि तंमानो जों मुइतुलुं सामनानि अबश्य चिनि चेष्टा आबनो चिनि चबा जों बुसां दिनो जों जदि चिनि अ चबा हाइकिनो जों खायखनाय तेबा तामनाय कदर खायनाय जदि चिनि अ चिनि बुमुं रुनो बरक सलायना थागाय जों तेबो कदर बाबे जों चबा खायनाय गाय आंसुना आं सानामो जों गाय दिनै अर जों फाइमानजा फैगा चिनि खाय डिस्ट्रिक्टनि वाइटिएम नि प्रेसिडेंट चिनि बरंगनां आं फै क्रसमिट दङ ओमफ्राय आंनि गाना दङ चिनि फार्मार डिस्ट्रिक्ट तिब्रामतानि प्रेसिडेंट चिनि बरंगनां दाराजस जाय दङ चिनि 26 आसामबारि ब्लक कमिटिनि भाइस प्रेसिडेंट चिनि बरंगनां सुबल सिंह दङ तेबो दङ चिनि टिडब्ल्यूएम नि प्रेसिडेंट सेक्रेटारि एबा दङ तेबो दङ चिनि टिडब्ल्यूएफ ब्लक प्रेसिडेंट भाइस प्रेसिडेंट गोबां दङ तै मनिटरिं दङयो तै चिनि आमचाइनि जे रिजनल लिंथु एबा आमचाइनि लुकरंथु जों दिनै अर जतन दिनै चिनि अचबाबो जों कोनाबो पलिटिकल हिसाबै या आमचाइनि लुकरक हिसाबै जतन हामजोगै चिनि लगे चिनि जों अर खायनायनि फालेकिया चिनि फाइव-स्टार होटेल खायमान लक पुष्पवंत प्लेस 5-star होटेल खायमान लक नै फर खाबि